खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 नभेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। बृष राशि। गोसोआव गोथार सान्थौ सोमजिगोन। गोदान मिजिं लाना आगान सुरनो हागोन। मिथुन राशि। गोनांथार खामानिनि थाखाय बहाबा थांनांगोन। जिरायनो सम मोननाय नङा। कर्क राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिमानि खुसि फैगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। सिंह राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे जौगालांनो हागोन। समाजाव मुं गोसारगोन। कन्या राशि। मोनखानाय मुवा बेसादखौ खोमाना लानांगोन। मुलाम्फा गैयै सान जागोन। तुला राशि। देहायाव बेराम आजार सोमजिगोन। सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि खामानिया बांनायनिफ्राय बांगोन। दाबसे जायगायाव दलद थानो मोननाय नङा। धनु राशि। गावनि आंगोजों अनलायनानै गोरोबलायना थानो हागोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। मकर राशि। धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। न'खराव सान्थि गैयै जागोन। कुम्भ राशि। थांखांनाय जाथाया गोसोआव जाखांफैबाय थागोन। गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। मीन राशि। नोंथांनि बिबाना देरनायाव बिनानावनि खुसि फैगोन। मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।